Karen gaya. Karena जोंनिया रिसार्ज बायदिसो नालाय थाब थाब जोबलि खाथियाव थाग्राफोरा फ्रिज दं बायदिसिना टिभि दं आं आरो जेबो गैया लाइटल' बाल्ब मोनसेल' बिसोरनो समान समान होनांगौ रागासो जोंबाय दं र' हाय लाइक होना होदो दे बामबुला फार्स्ट लाइक लाइक होनो गिना खारबाय माथो हेलौ सोर दङ बामबुलाया गिना खारबाय नामा लाइक होनो कजित बसुमतारी हाय हेलौ बा दिनैसो दिनैसो दे लाइक थेंक इउ दे कजित आदा फंबाय आयै बाहा दं गुवाहाटियावनो नोंलाय बहा दं कजित भाई सालथे न'आव फैदों ए माला थांनाय आयौ माथो खारफिनजोबोलै मानसिफ्रालाय हरखाय गिदों नामा
मानो खारोहाय आं दुखु मोनो लाइक होना खारनांगौ खारबाथाय लोगो मोनसिगोन र' आंखौ गासिबो मानसिफोरा न'आव थांसिगोन आं खयजिता खारबाय नामा ब्रा सालथे बहा थांखो मा खालामो मोनदोंब्रा खयजितालाय आंखौलाय मालाय खबरबो लाला आजिखालि माथो जाखो दे कमेन्ट दे सालथेफोर आयै मा जाखोहाय रायजोफोर माथो रायज्लायनोबो मोनलांलाय लोगोफोरजोंनो मा जाबावगोन दानिया मा जाबावगोन बन्धुफोर माथो रायज्लायनोबो मोनला रावबो माथो होला ब्रह्मचारि फिटनेस लाभार हेल' हाय थेंक इउ फैनायनि थाखाय लाइक दान थेंक इउ एकदम रावबो बिदि होआखै दै फैग्रा रोजा रोजा साबायखर आं खुलुम हरबाबो नों दा नुनाय नङाना कारेन्ट गैया माने खोमसिथार केन्देल लगायनासो दङ नै फोथायाबा नायबानो जाबाय कारेन्ट गैया भाइमोन सालथेमोन बेनिखायनो गोदाव सोराव जालायदों रायज्लायनो होननानै फैबाय माथो रावबो माथोखौनो हरा आंखौ मानो माथोखौनो बादों सालथेमोन ना कमेन्टआनो सल जायाखै आंनावलाय देलाय कमेन्ट हरलाय सोर दुखु मोनो लोगोफोरा आंखौ राव होआबा दुखु मोनो लोगोफोरा आंखौ राव होआब्ला आङो ओंखाम जाना लानो दे आब' दे फंबाय दे नों ओंखाम जाखांना लागै आंनि लाइफआ बन्द'आनो जागोन खोमालै दुखु मोनो लोगोफोरा आंखौ राव होआब्ला दुखु मोनो लोगोफोरा आंनि लुबैनायाव फैयाब्ला दुखु मोनो
नोङो ओंखाम जाखांनो लागै आंनि एलबि होनाया अफ जागोन खोमा होनदों। थाम्फै उद्दाम फंबाय थाम्फैफोराबो मा मोनखोमोन थाय। मानो थाबाय थाना एमबि खम उत्तम फंबाय आरो चार्ज गैया कारेन्ट गैया जोंनाव। नायनोसै बेसे सम थानो हायो बेखिनि माबाजों एमबिजों। दाबायदियाव भागिनि जागोन थाथारगोन आं। बि आर बक आब' फंबाय लायक होदो दे फंबाय। बिब'फोरखौ अननांगौब्रा। दे ओंखामा गब गब जा एकदम मखा मखिसो नांगौ होनलाय बुरजा बुरजा। बि आर ब्लग फंबाय माबोरै खबर? आब' आंजोंबो लोगो जादो प्लिज निउ आब'। अ नंगौ नामा? दे भिडिअ कमेन्ट हरना दोनबानो मोनगोन दे लोगो जागोन दे आंखौबो लोगो खालामबानो जाबाय आरो। लायक होदो ओमफ्राय बबेनि जाखोबा बियारा? बिरखां रामसियारि नामा नोंनिया? मा आंजों लोगो जानो गोसो गैया नामा आब'? आयौ मानो लोगो जायाखाय? जागोन दे आयु बुंखाबायनो दस' कमेन्ट हरना दोनना। भिडिअ नायना कमेन्ट हरना दोनबानो कमेन्टखौ मोनबानो आं माबा खालामबायना मानो जायाखै बर'जों बर'लाय। जागोनहाय फंबाय जागोन गिनाङा आं थगाया रावखौबो सापर्ट नांगौबा सापर्ट होखायो आङो। माथो रावबो गैयाब्रा। रागा जोंखोना माखो नोंलाय रायजोफोर? बिदि बखिबाय थानाङा हारसिं जाथोसै।
जाखो लोगोफोर औ लोगोफोर
फैदों कमेन्ट प्लिज। हेलौ हेलौ लाइक होलाय आंनो सोर फैदों। खोमसि आदै खोमसि जादोंलै डार्लिं जेबो नुवाखै नै केन्देलसो लगायना दोनदों आं केन्देल केन्देलसो लगायना दोनदों कारेन्ट गैया कनक नोंथां कारेन्ट गैया लाइक होना हो दे अननानै खेबसे। हेलो गोखौ प्रसाद कनक माबोरै खबर ओंखाम जाबाय नामा? मानसिफ्रा मानो गिनानै खारो something went wrong try again मानसिफ्रा खोमसिखा फैयाखै नामा गिनानै थाम्फैफोराबो अरबाय थादोंलै सोरनि मेसेज फैयाखैलै लाइक होनो थिनब्ला आंखौ गिनानै मानो खारो आंबोथ' मानसिसोना बर' होननानै थिनबाय आं खेबसे लाइक आंखौ मानो गिथारो जाया बोराय बुरि ब्लक आयु ओइ आइजो दिनैसो दे आं नंगौ थर' दिनैसो लाइक होदो दे अननानै माथो रावबोनो लाइक होथारा मानसि जाखोलै इसेबां नायनोथारा मानसिफ्रालाय अबेनि जाखोथाय बोराय बुरि ब्लगा आरो खबरफोरा बोरै खोन्थाहरदो दे मा मेथाइ खनदोंब्रा
एसेबां लासै जेबो खोनायासै। आङो लाइक होनो थिनबा गिनानै आरोना ओमफ्राय बेखौनो मेथाइ खनदों आं। बोराय बुरै ब्लग 10 बोसोरसो जाबायमोन खोमा फैयिया 10 बोसोर जाबायनो आयु 10 बोसोर आंनि इउटुब चेनेल खुलिनाया 1 बोसोरल' जाबाय 10 बोसोर जायाखै आंनि मबाइल एन्ड्रइड मबाइल लानायानो। आं लाइक होनो थिनब्ला नोंसोर मानो गिना खारो होनदों आं। आंबोथ' मानसिसो नोंसोर बादि आंबो मानसि गिनाङा आंखौ गिनाङा कारेन्ट गैयैखायसो खोमसि जादों गिनाङा आंखौ गिनाङा कारेन्ट गैयैखायसो खोमसि जादों। जाबाय कमेन्ट फैयाखै नामा? मा जादों मबाइला? नोंलाय गुवाहाटीयाव मा जब मावबाय दं? आङो थोरसि लथा सुनाय। कनक रामसियारि नों अबेनि? जोंनि गामिनिसो नामा? देनाय खोन्थालाय अबेनि जाखो? गोथैसालियाव सोंहै बाथौ मन्दिराव सोंहै मा गामिमोन बावबाय आं नोंखौ। बोराय बुरि ब्लग्स आं नोंखौ मोनफेराखै दे। साबदोंना गैया आं मिथिला जायखिजाया कमेन्ट हरफिनना दोनलाय। आं बेसेबा गोबावसोना भिडिअ होनायाबो ओंखायनो रावनिबो भिडिअ नायनाबोनो सम थोआ। मानसिफ्रा गाज्रि मोनजोबना दं आंखौ। लाइभआवबो रावबो सापर्ट होला आरो जेबो नङा माथो खालामनो आरोना अननाय होबासो अननाय मोनो होननाय मोनसे दङ। आं जुदि सोरनिबा भिडिअखौ नायना होनायाबा आंनि भिडिअखौलाय सोर नायो नङा होमबा? आजिखालि इउटुब कम्पिटिसन जागासिनो। जोंथ' आरो मोजां जायगाबो दिन्थिनोबो रोङा मोजां बाथ्राबो बुंनो रोङा आरो कमेन्ट हरनानै मोसाय दे बोराय बुरै ब्लग। कनक अबेनिमोन खोन्थालाय कनकआ अबेनि? बोराय बुरै ब्लग्सआबो अबेनि देनाय खोन्थालाय? आं एथ'पियानिफ्रायसो नायबाय दं आउट अफ इन्डिया। आं एथ'पियानिफ्रायसो नंगौ नामा? आर्मि नामा आर्मि? कनक रामसियारि आर्मि नामा? फौजि मावना? दुलुर थाबायनाय सोरजिखो आजोलि बहा थांनो बालांबाय सिनायहां सिनायहां नङा कनक नोंथाङाथ' जेनेबा बायहेरायावसो थायो नालाय बे जोनोम जायगायाव रावबो लायो खुवालि आं गाबनोनो ओंखारसोबाय। मानसि थान मोनदों लाइखौनो मानसिफोरा
एलबि होनायनि जाहोना मामोन बे जोनोमानो बे एलबियानो सासेया सासेखौ सापर्ट होनाय मारै जाखो जेबो जायाखै जेनेबा मा गामिनि होनदों आं बोराय बुरि ब्लक गुलु ब्लक आयु गुलु दिनैसो एखे बेलेग बेलेग नामा गुलु बाप्पा दिनैसो एफा गोबावनि उनाव ससमा गोजा नोंनि बे गोजा गोजा ससमाखौ आंबो खेबसे लागौमोन नोंनि बे गाननायनि ससमायालाय बेसे लानाय गुलु फंबाय सालथे मा खबर गुलु सालथे फनाव खोन्थाथारला जोनोम जायगाखौ आंनि गाननाय ससमानि दामा बेसे लानाय गुलुआनो बोराय बुरिलै ए सैथाना मोननै चेनेल दंलाय मोजां एफा गोबावनि उनाव बाप्पाव सिरि बेलेग चेनेलाव हरगासिनो आंखो आंनि भिडिअ'खौ नाया माबो नाया मानो गुलु गुलुलै नोंलाय दरसि जाबाय ना नोंनि लाइभआव फैयो आं लाइभ होखायाखैमोन ओमफ्राय सानथाम नामा जाबाय आं लाइभ होनाया मैया हायाखै ओमफ्राय दिनै ओरैनो ओमफ्राय कारेन्टबो गैया नालाय गोदाव सोराव मोननानै दसे सम रायज्लायनोसै दे लोगोफोरजों ओरैनानै फैदों बेनो नोंनि गाननाय ससमानि दामा बेसे लानाय मानसिजों गाननायजों समायथारदों आदा गुलु थेवब्लाबो 6 मन्थ सिगाङावनो लोगो मोननाय ओं नंगौथ' आरो गुलु 6 मन्थ सिगांथ' र' मथा मथि 7 मन्थ्स जाबाय नामा रानिं जिसै आरायसै होनलाय देनाङालाय गोदोना गुलु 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 नोंनि बैसोआ बेसे आं मिथिनो लुबैदों गुलु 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 नोंनि बोसोरा बेसे आं मिथिनो लुबैदों खोन्थादे दालाजि खोन्थादे दालाजि अके अल कारेक्ट नंगौ नंगौ गौनो नंगौ मा र'लै रथ' बोजों थांनो बबेयाव बिरलांनो ससमा गोजाखौ हमनानै ला रथ' बोजों थांनो गुलु आदाया रैसुमै मुसाहारि हेल' हाय रैसुमै मुसाहारिखौ सिनाय मोनदां नामखौ बुलायासो लाबाय नामा हाय हेल' निर्मल बसुमतारी बहानि नों जारौ सना आयु निर्मल नों मुसलपुरनि नामा आंथ' बाक्सानि ना मुसलपुरनि नामा निर्मल लायगो दे सोर फैदो लायगो दे रैसुमै दे लायगो आं 2000 मायथाइनि आं 2000 मायथाइनि बि आइ बुजायसै आं
आं 2000 मायथाइ नामानो इदि आरोना इनिया आं 2000 मायथाइनि आं बाक्सानि नंगौ नामा निर्मलालाय मारै सिनायो आंखौ निर्मल नोङो माबानि नामा मुसलपुरनि केन्देलाखौ जोबसै माथो लगायनोसै थाब नै केन्देल लगायगासिनो दङ आङो कारेन्ट गैया दे मुस्रि सिङाव हाब्बाय आं मुस्रि सिङाव नङाबा थाम्फैया गुवाहाटिनि थाम्फैया बिराद दुस्थ'सा मा बेनो आं जाखो निर्मल नामा बिदिनो फैबा सिनायालै आङो नाथाय मारै सिनायो आङो नैबे दानि जुगनि माइन्ड ब्लयिं तान्त्रिक होनलाय सिनायबाय निर्मलानो मोननै मोनथाम हरदो नामा आं 2000 अबेनि लाइक गैया नामा कारेन्ट गैया रिसार्ज होना ओमफ्राय जोबब्रबना होयो पात्ता मोना मानसिफोरा बाहायथारो आंनियाथ' बाल्ब मोनसेल' बहा दं दा आं गुवाहाटि दं आं 2000 सोर निर्मल नामा खोन्थाहरलाय निर्मल ओइ सोर मार जाखो आङो सिनायाखै आरो नोङो नामखौ आङो इखौ नंदों दा प्रफाइलबो गैया नालाय आं बोरै सिनायनो आं आन्दासावनो मुसलपुरनि होननानै बुंदों मुसलपुरनि लोगो दंमोन ना निर्मल बेखौनो सानदों आंखौ आजिखालि खबर लालाना निर्मल गुलु ब्लक बय न'आनो गुवाहाटियाव नामा आंनि न'आ गुवाहाटि नङा गुलु गामियावसो गामियाव थांसै र' थाला दरमा मोनबानो थाला बिरलांसै आं होनलाय गासिबो आं खामानि मावना जानो बिराद बाबाय आं बेसे मावबावनोलै आं मुसलपुरनिनो नोङो इउ एन एकाडेमियाव फोरोंगिरि जादों ना निर्मल मुसलपुरनि मा खामानि मावो आंनालाय सैमानियानोसै आरो आवगायनि बायदि निर्मल माबा निर्मल लायनो गुलु होमबा नङा खोमा दे आं सिनायनाया फेसबुकआवबो निर्मल बसुमतारिखौनो लादोंना नोङो नंगौथ' र' गुलु आंनो लाइक 10ता नांगौमोनलै सोर होआखै दे अननानै होदो आं एफा गोबावनि उनाव लाइक फैदोंना नोंनि मोखाङा दुलुर गुफुर ना मानसिया निर्मल नाथाय नोंथ' मुसलपुर बोरिमुखनिनो नों बहानि जाखो नाथाय आंथ' मुसलपुर बोरिमुखनिनो नों बहानि जाखो
आं नोङो बोरैमोननि ना मानिमोन आं मिथिला जायखिजाया नों मुसलपुरनि होननानै आं नामजों मानसिजों मिलायगोन ना मिलायाखै मिथिला आरो जायखिजाया आंनि सासे लोगो दंमोन आरो मुसलपुरनि फेसबुक फ्रेन्ड ओमफ्राय लोगो हमनो होननानैनो दिनैलासि लोगो मोनाखै आरोना आं जेब्ला मुसलपुराव दंमोन होमब्लाबो लोगो हमगोन ना मालाय गावहा एबसुआव गिदिं थायो आं आरो खामानि मावना जाग्राया ओरैनो नंखागै बे नोङो गुफुर इनिफ्राय माबाना मा होनो खारनाया एसे थिया मोखां दुलुर ना निर्मल आंनि फेसबुकाव थांना नायथांबा सिनायगोन खोमा निर्मल 3 लाइक हरबाय दे थेंक इउ गुलु आं आर्मियावसो जब मावो ए नङा दे होमबा आं साननाय नङा दे नामफ्रा एखे थायोना नङा दे होमबा बियोलाय ओरै दा बेसे बोसोर जाखो साख्रि मोननाया होमबा बोराय बुरिजों नंगौ नामा फेसबुकाव सालायनो नामा जोंना फेसबुक सालायनो नामा बुजियासै आं निर्मल 2000जों 2000याबो नङ साला अके 2000 3012 इयार्स निर्मल सरि दै आं माबानायनि थाखाय मा होनो बे निर्मला मावा खोमा 12 बोसोर जाबायबा दा गोदान मोननायबा नंगौ सानगौमोन आं सरि दे गाज्रि मोननाङा खिन्थु गामिखौ डाइरेक्ट हमहरबाय नालाय मुसलपुर होननानै गोजान मानसिया नङा जाहैबाय मा होनो बिदाखौ गोसोथोनानै फंबायनाव खारसनहैनायानो जासिगोनलाय बाथ्राया आङो बास मुसलपुरावनो बांसिन थानाय जायो दे मुसलपुर बागानपारा मुसलपुर माने मुसलपुर नङा निखासि ओमफ्राय बागानपारा जोनोम जायगाया तामुलपुर जोनोम जायगायाव थाया आङो दा थांबा बागानपारायावसो थाहैगोन आसरित मोनदों आं जारौ मुसलपुर होननायखाय नंगौ नामा थिगसे जावसिगौमोन आं सासे मुसलपुर लायनो सासे निर्मलबालै जावगौमोन आं मान बोसोर जाबाय खबर गैला दानिया खेबसेबो मोगा मोगि नुलायाखै ना साननैसोल'खा जायोना फेसबुकनि लोगोआ खाथिनि नङाबा मुसलपुराबो खाथियानोसै नालाय इयो गिदिरफोरनि मानसि ओरैजाय फिसौ फिसौ थाग्रा मानसि ओंखायनो आं आरो खामानि मावना जाग्रा मानसि नालाय बारा लोगो माबा खालामदिया दा लोगोथार बायदिबो सानदोंमोन आरो मोनसे समाव होनलाय बिमा फिसानि सत नायबाय थेंक इउ गुलु इसेल' जादोंलै एसे गोलाव जानायबासो साबसिन जागोन समखौनो मोना भिडिअबो बानायबाय थाबा ओंखामखौनो मोनजानाय नङा आं बिदि रखम आरो खर'आलाय माला सागागोनलै गुलु मा एसे
खामानि मावो सिख्ला मानसिफोरानो न'आव थाबानो जायो आयु न'आव जिराय जिराय मोनजानायबा आं थोबसेबो खामानि मावामोन आं मिथिबाय माबा जायोखो मा होनना बुङो मावनांगौ नङा मावथारनांगौ जानानै फैदोंना बिदि आरोना जेनेबा मजबुरि जानानै फैनाय आरो ना उपाय गैयाना जों बायदिया मावाबा मोनजायाना न'आव थाबालाय मा गाननो जोमनो गांसे बिसि मोननाय नङा जोङो थालिर बिलाइसो गानना थानांगोन बेबायदि आरोना नों माबा कम्पानियाव गिदिङोमोन नामा औ गिदिङोमोन गिदिंनायालाय गामि गामि गिदिंफेराखै आरोना जेनेबा डाइरेक्ट अफिसावसो थानो मोनदों आं मारै मिथिखो नोंनो खोमा होमबा बेटाया एसे मिथिगोन आंखौ बिदि होननानै निर्मल नोंथां आंखौ बोरै मिथिखो कम्पानियाव थानाय होननानै आं थायो बाट आं गामि गामि गिदिंफेरा आरोना गैला गारबाय 2 बोसोर मा जाबाय खोमा गारनाय इडुकेसनखौ लाबाय गैला जेबो प्रफिट जायाखै खिन्थु इडुकेसना मोनबाय बेनो आरो जेबो बिजनेस लाइननि इडुकेसन जेबो मोनफेरामोन ना आङो बिजनेसा माबोरै जों मोनसे फिसायानो जा गिदिरानो जा मोनसे बिजनेस मावबा जों माबोरै सोलिनांगौ बायदि जेबो मिथियामोन आरोना आङो ओमफ्राय बेवहाय हाबनानैसो गासै बाहेरा नलेजखौ मोनजोबदों आङो नङाबाथ' बेंग्रिसोमोन आं बेंग्रि जेबो रोङामोन आं मानसि गोदोरनि खाथियाव थानोबो बेफोरखौथ' उन्दैनिफ्रायनो लाजिनाया जेनेबा गिदिर मानसिजों मारै रायलायनांगौ बेफोरखौ रोंखाजोबनाय खिन्थु जेनेबा मोनसे खामानि मावबा जों माबोरै थांखियाव थांनांगौ माने रोङामोन आरोना दे खोन्थालाय निर्मल आंखौ नों बोरै मिथिखो नोंनोखा नोंनो र' दा फेसबुकआव जावगोन आं होनबा नों मारबा थिगसे नांलायगोनलाय नांलायालै मा नांलाय नामा ओरैनो होनदों आं मा जाखो गुलु आरो निर्मल सानैल' आयु खासि गोमालायबाय आं आर्मियावसो जब खालाममारो खालामोथ' खालामो ओमफ्राय आंखौ बोरै मिथिगोन होनदो जेनेबा कम्पानियाव गिदिङो होननानै गिदिङाखै आं गिदिंनाया खानसेबो मुसलपुरनिनो आरोना ओरैबायदि सेबोद आंखौ नों गामि गामि गिदिङोना नों जोंहानाव खनसे मुलि फानफैदोंमोन ना बिदि होननानै जि खमथारबाय ओमफ्राय बिमाजोंबो रायज्लायनो होलायलांबाय आरो ना मुसलपुरनि माबानि आमबारिनि माबाथिं ओरै हाबलांनायालै बाजै हटेल बाजिलानि आं नोंखौ गवालपारानिसो सानबाय थायो आं गवालपारानि नङा गुलु गवालपारायावसो थाहैदोंमोन आङो एबसुआव गिदिङा एबसुआव गिदिंनायखौ आङो 2012निफ्राय गारबाय निर्मल नोंथां 2012निफ्राय गारदों गुलु आं गवालपारानि नङा गवालपारायावसो थायोमोन आं थाङा थासान्दि पुरा आसामखौनो गिदिंनो लुबैदों हानाय नंला जोंबायदियालाय बहा हानो साननायफ्रानो जाफुङाखोनो जासिगोन गोसोनि साननायखौ गोसोआवनो लानांगौ जायो
नों निकासियाव थायोमोन नामा? औ आं निकासियाव थायोमोन होनलाय। नों खेबसे दुब्लि बारियाव एलबि होबा खोथादोंमोन एसे गोसोआव दं। आं दुब्लि बारियाव एलबि होदोंमोन बावबाय दे आं। न'आवसोमोन खोमा दुब्लि बारियाव एलबि होनाय। न'आवसो खोमा बैसागु न'आव थांदोंमोन आं। दाबो निकासियावनो होनलाय थाहैगोन साननैसोबावबा होनलाय न'आव थांग्रोनि। मा गामि? आंनि गामिखौ दा मिथिनो नाजा। आं गामियाव थाया गुलु। आं गामियाव थाया। आङो गामियाव थायालै गुलु थगायाखै दे आं। गामियाव थाया माने जोनोम गामियाव थाया आरोना ओमफ्राय बेलेगाव थायो। गामिनिखौ खोथा थेवबो आं गमिगुनयावसो थायोलै बागानपारायाव थायो आं बागानपारायाव। बागानपारा बाक्सा बागानपारा बेनिफ्राय निकासि मुसलपुर बे साइडआव बांसिन थायो। ए निर्मला थांबाय नामा? एबार मावजि गेन्द्रि गार्डेनाव थांनांगौ र' खनसे नुवाखै आं होनलाय। जपाखौ सिनायो नामा? आयु नों जपानि नामा? ओइ मानसिखौ सिनायहानाय मोनबाय माथो आंलाय होनलाय। जपाखौ सिनायो। आयौ नों जपानिसो? जपा दंना जपाका दं? जपा दंमोन नामा? गुलु जपानि नामा? ससमा लाबा सिनायगोन। आसोल नामा नामदो खिथालाय गुलु? थाब बुं दे। नङा होमबालाय अबेनि? निर्मला थांबाय नामा? डिउटि दंना गैया? दासो सोंहरबाय आं मुसलपुरनि होनना हमै होनलाय। गुड नाइट जारौ डिउटि दं उन्दुनोसै आं। अके दसेबाबो फैनायनि थाखाय थेंक इउ। उनाव लोगो मोनगोन। आं जप्पायाव थायोमोन आनै लानाव। ए नंगौ नामा? ओमफ्राय गामिया नोंनिया गुलु गामिया अबेयाव? सालबारि ए सालबारिनि रिंखिमोननि? बे दानि निर्मला जि होनदोंमोन ना गुलु माबा कम्पानियाव थायो गिदिं नामा होननाया इ कम्पानिखौ आं मिथिफेरानोमोन। जप्पानि सासे फेसबुकनि लोगोआनो आंखौ लांदोंमोन आरो कम्पानियाव होनना। गावहा दा गवायावसो दं खोमा।
जप्पानि स्कुल खाथिनि आङो ओरै न'निफ्राय निकासियाव थांबासो ओरै माने लामा थाङो आरो इसिनिथिं ओमफ्राय माबा मा होनो ओमफ्राय माने मानसिफोरखौ मिथिया आरोना खासेल' मिथिगौ जप्पानि मानसिफोरखौ सिनाय नामा बेनोथ' सोरां होननायानो आंखौ लांदोंमोन कम्पानियाव सोरां बसुमतारी गायथाथा बिदा फंबाय सासे दं सिनायखोमा नोङो नोंजों समान जागोन सोरां नों सिनाय नामा सोरांखौ 1 घन्टा जाबाय माथो मानसिफोरानो गैथारा टाइमाबो खैथा जाखो 20 ओंखाम संनो जाबाय टुं महाबसा सोर सोरांबा बेबा बावबाय आं बावबाबा गैला होनलाय बावबाबा गैला आंखौ सिनायगोन खोमा बे मिथिया कन्टेक्ट गैला नाम्बार गैला लाजियो दानिया आंखौ थगायनाय बायदि जादोंना कम्पानियाव लांनानै लाजियो ओमफ्राय ओंखाम जाबाय गुलु गोसो थोनायमोन नामा गोसो थोनाय नङा गोसो थोनाय नङा आंखौ कम्पानियाव लांदोंमोन होनदों लाजिना फन हरलाय दा आंहाबो सङाखैनो र' सोरदि हरनाय नों बिलाइ जामा गोदै रावजों लिरनानै जामा बेसे मोनो सेलारिखौ दा बारा मोनालै 10,000ल' गैया जोंलाय बहा बुरजा मोनो नङा होमबा मावला आङो खेबसे माबा मोनबानो बेथन मोनबानो थांसै जानाय थानाया फ्रि खिन्थु लाइन बिला आंनि बाखि एक्सट्रा मैगं गोथांफोरा आंनि ओमफ्राय ना बेदरफोरा आंनि ओमफ्राय माइरं दालि संख्रि बानलु बेफोरखौल' होयो ओमफ्राय रुमखौ होयो थाया बाराथाय थाला बासोबाय आं बिराद मावबाय आं माबा माबिफोरबो जाबाय न'आव थानो मोना हारसिं नामा औ हारसिं इसोरनाव थानायाथ' आं हारसिं मावनाया ओमफ्राय जेनेबा खाथि मानसि दंसोयो भारा ओमफ्राय माला फैगोन नोंसा होनलानाव गुलु माला फैबावगोन
थांथ'ला दा गोबावजों थांगोन गोबाव नानिनि हाबायाव थांगोन हाबायालाय माला हाबाया माला गुलु बैसागुआवनो नंगौ नामा दे फैबा जानाबो हाबैनो हागोन होनलाय सावलुं गेमिम मा खामसि सि आब' नों नुसनदों आब' खोमसि कारेन्ट गैया कारेन्ट गुवाहाटियाव कारेन्ट गैया नुदों गामियावनो मोजां मा गामि नोंसोरना आं निकासियाव थायो होनबाय दा निकासि नोङो जुदि मा होनो नोंथा बिनानावनि हाबायाव थाङोब्ला जोंहानाव हाबैनो हागोन आंनि फेसबुक पेजखौ फल' खालामगोन ना सोरबाफोर आखाइ थिखांलाय निकासि मा गामि दिरिं बारबानो मोनो दिरिं बारबानो मोनो आमबारि होनबाय सावलुं बे खोमसियाव लाय मा लाइभ होनांगौ जाखो आब' बे खोमसियावनो आङो लाइभ होनो मोजां मोनो गोदाव सोराव मोनदों आं लाइन थानोबा आंनि पार्सनेल खामानि मावोमोन लाइन गैयाना बेखायनो मेगना आंनिया नुवा जायो केन्देल लगायनानैसो दङ आङो होबाय ओरैनो राननानै गोसो जाना सावलुं नोंखौबो लोगो मोनथाखै गावहाबो आं खबर लाला आजिखालि मालाय पुलिस नालाय गुलु दिरिं बारबालाय जफा मोनखायो ना आयु नङा नोंनि बुंनाया बेलेग नोङो जाहैबाय निकासिनिफ्राय फैनानै दिरिं बारबा जफा मोनो जफानिफ्राय दिरिं बारबाथाय आमबारि मोनो बेखौसो होनदां आं इथिंनिफ्राय बुंदो नों इथिंनिफ्राय बुंदो नों नोंसानिफ्राय फैनायखौ बुंदो आं जोंहानिफ्राय थांनायखौ बुंदो आरो जफा बारबा दिरिं मोनना ओरै जेनेबा नों फैनायथिंबा नोङो आमबारिखौ मोनग्रोनानैसो दिरिं बारनानैसो जफा बिदि आरो बिदिनो आरो जेनेबा सावलुं फंबाय बा मालायखौ खबर लालाय दानिया पुलिस नालाय गावहा जोंबायदिखौलाय बहाथो खबर लानो बेखार मानसि निकासि सानजा जफा नंगौथ' आरो सावलुं गेमिं गिदिर गैयारे गुलुआसो दसे थाथाबायलै थेंकिउलै आं नोंखौ आथिङाव हमना खुलुमगौमोनलै खाथि खानोबा दिनै बिदि दाबुं आब' सना जिउ दुखु मोनो आं इस दुखु मोनो लायनो पुलिस मानसिया दुखुनो रोङा गुलु जोंना सोनाबा जायो जाला सिमला बारबानो सालबारि नालाय गुलु ओरै हावाइथिं थांबा आरो मा होनोमोन हावाइथिं थांबा पाठसाला बारबाय पाठसाला बारनानै मामोनलै गुलु
आं गुवाहाटीयाव संगौ आब'। नों बहा दं? आं गुवाहाटीयाव दङ। आं गुवाहाटीयाव दं। गुलु पाठसाला बारबा मा मोनोमोनलाय मेन हाउसथिं थांबा? सालबारि थांलाय नाङा निकासिनिफ्राय फैबा। निकासिनिफ्राय फैबा सालबारि थांनाङा। जाला सिमलायावनो आरो नोंसिना? इ जाला सिमलाया गोलैयो माबा गोलैयो सालबारि गोलैयो सिमलाया माथो। पाठसाला थांबा बरपेटा नङा सालबारि थांनाय मोनसे लामा दङना बे लामाखौ बावबाय। मोनसे सक दङमोनदि पुलिस पइन्ट। सरि आब' लिरनाया मिस जादों। गहाआव दं आं दासान्दि। गवायाव दं। दे मोजाङै थाबानो जाबाय। भबानिपुर भबानिपुरनिफ्राय ओरै साहा थांनांगोन ना साहा थांनानै रेल लामा फार जानानै ओरै थांबा माबा मोनो ओइ दहाय फैदोंमोन र' कजित मोननि जागा मोनो सावदुरबिथा बारनानैसो सालबारि। आं थांदोंमोन खनसे। दा कजितआ जेनेबा सेन्देल गैया आं लायब्रबनो फैदों। कजितआ सावदुरबिथानि नालाय आंखौ सावदुरबिथानि होनना बुंहरदों। नुदों होननानै ना मायबा होनदोंमोन र'। गवा नङा गुवाहाटीयाव दं दासान्दि। गुवाहाटीयाव दं। मा जायगायाव खोन्थालाय। कनक फैबाय कनक। इज दा बिउटिफुल प्लेस अफ गुवाहाटी सिटी। ना मेरे लिए अच्छी जगह नहीं है। मेरे लिए तो गाँव बहुत बहुत अच्छी हो। मोजां नङालै। गुलु जोंना रिंकि फुजा मोननिजों खाथि 20 मिनिटल' लायो। ओरैजा सिमला ओरैजा ना जाला सिमला बारस'नाय लामा दं नालाय ना। रिंकि फुजाया सोरबा आं मिथिला। उलुबारि हेड कुवाटार। उलुबारि दङ। उलुबारि आं थांफेराखै। उलुबारि सिनाया आं अबाव थाङो। गुवाहाटी नोगोरनि मानसिफोरा बुरै जा सिख्ला जा खान्दा खान्दा गानो बेनिखायनो आङो नायनो सुखुवा। नोंलाय दासान्दि बहा दं आब'? आङो दासान्दि लख्रायाव दं लख्रा। सालबारि उलुबारि नामा? गुवाहाटी उलुबारि सावलुं थानाया। सालबारि उलुबारि नङा। गुवाहाटी नोगोरनि मानसिफोरा सिख्ला जा बुरै जा खान्दा खान्दा गानो बेनिखायनो आं मोजां मोनथारा। बेनिखायनो आं नायनो सुखुवा। लख्रायाव जों थांबाय थायोथ'। आङो ओंखारनो मोना। खामानिया न' सिंनिसो खामानि ना। Why you left 7 months?
एबो इन गवालपारा डिस्ट्रिक्ट होमबा टाइमाव आङो गवालपारायाव दंमोनथ' कनक गवालपारा दंमोन आं होमबा टाइमाव दा गुवाहाटि दं गवालपारायाव गवालपारानिफ्राय माबायाव फैदों आं बैसागुआव फैदों बैसागुआव आङो इंलिस रायलायनो रोङालै आंखौ गाज्रि दामोन कनक रामसियारि नों मा लिरदों आं मा बुंदों जायखिजाया माने बुंबाय आरो आं आन्दासावनो होनलाय कनक स' सुइट भइस इसिबा नङालै दाउखानिसो गाराङानो होनलाय बोब्रेजोबनाय आं गैया दा आं एपिआवसो दं दा एपि मा एपि गुलु अबे एपि जाखो कनक नोंथां दे लायगोदो दे सावलुं फंबाय दे लायगोदो दे नोंसैबा दासै नों मबे जामोन एपि प्रदेश आं खोनाफेराखैमोन दासो खोनाबाय दासो दिनैसो नै दासोल' खोनाथारबाय हांख्राय हरबाय खेबसेल' लाइक होना नोंसैबा दासै नों गाज्रि दामोन नोंखौल' हांख्राय हरबाय आन्ध्र प्रदेश एपि फुल माबा सर्ट फर्म लिरना होदो फात्ता मोनाखै आं फरायफेराखैना आङो बेनिखायनो आङो माखौबा आन्दा सिन्दा बुंजोबलाबाय सावलुङा बहा खारखि सावलुङासो लाइक खोन्थिना खारबाय इयो मा मावदो आन्द्रायाव गुलु कनकआ तामुलपुर नामा टुडे नाइट डिनार मेनु वाट मा होनखो आं मिथिला जायखिजाया आं दानो उन्दुआ आरो ओंखामानो सङाखै ओंखाम संखांना जाखांनासो उन्दुगोन होनलाय ओंखाम सङाखै आं दाबो जायखिजाया बुजियाखै दे आं आन्दासावनो बुंबाय कनक आंनि फरायाखैथ' जिखिनि दा कमेन्ट फरायगासिनो ABCD जेनेबा एन्ड्रइड मबाइलाव ABCDथ' थाखायो नङा होमबा वाइस थाखायो नङा होमबा ओमफ्राय बेफोरजोंसो ओरै थुयै रोंनाय आरोना जेरै आसामना AS बिदिनो बेनाबो औ बुजिबाय आं ना कम्पानियाव दं ना बारा नाजाना दै बारा नाजाना मानसिया एखे लेफे जाजोबो मोदोमा ना बायदि आसामनिखौथ' मिथिगौ ASखौ खिन्थु आन्ध्र प्रदेश आं मा साइडनि नामफोरखौ मिथियाना आसाम साइडनि आं इ सावलुङालाय मानो खारखो रा खावै जाबाय थायोबा दे नोंनो जालाय नोंनो जा नोंनो जा कनक बहा खारखो सोंनायखाय तामुलपुर नामा होनना सोंदों आं कनकखौ आंबो
गोसो जायो ना खावना जानो बेदर खावना जानो नाथाय मोना होनलाय थौलेगुलु थांदोनि दारागाव हाजोआव अमा बेदर सावना ना बेदर अमा बेदर सावना ना गिदिर गिदिर सावना सानैबो थिगसे जानोसै होननानै जासिगोन थौलेगुलु थांदोनि दारागाव हाजोआव खन'खौ सोंनांसिगोन आं वाट इज दा मेन होननानै खन'क आं इंराजि रोङा नों बखारखो बे सिंगारा जोंनि गुमैसो बे मा नाम खनसे लोगो हमनो होगोन नामा गुमैखौलाय आं खनसे लोगो हमगौमोन गुलु मोनसे खोथा माबा आंनो सासे हौवा मानसि सिंगार नांगौमोन जरा रोजाबनो माने मेथाइआ कमप्लिट ओंखारना दङ ओमफ्राय मानसि मोनाखै आं बिपुल र' फेसबुकआव सार्च खालामनो नागिरदों आं बिपुल मारि मानसिफोरा सिंगार जागौआबा नायफिनालै र' आंबो न'आव थांग्रोनोसै आं होखावजोबनोसै आंबो कनाव गिदिर गैया दे भाई फेसबुक गैया बेना गैया नामा आं नांथारगौमोन जकिं रोजाबनाय मानसि नोंसानि मानसिफ्रा सिंगार नामा मा सिंगार नों रोजाबफानो आंजों सासे नांगौ जादोंमोन आंनो भइस आं दा रोजाबनाय सिंगारा आंसोथ' थौलेगुलु थांदोनि दारागाव हाजोनिया आंसो रोजाबदों ना नोंसा गुमैयालाय थौले आगै थांदोनि सिरि होनना बुङो आगैसो होनना बुङो आंथ' गुलुसो लोगो नांगौ जामारदोंमोन आंनो गुलु मेथाइआ गोदान नामा गोदानथ' र' मालायनि मेथाइखौ मानो रोजाबनोब्रा मेथाइ दिहुनगोनावलाय दोंनैनि नांगौ जादों दोंनैनि हौवा मानसि आंनो सिंगेलखौनो मोनसेबो दिहुनाखै नै समानो थोथ्रा दा थांबासो दिहुननोसै रायलायखाना दोनबाय र' दाख्लै गुवाहाटियाव दिहुननो नागिरबाय टाइमानो मिलायदोसो थांसै नै थांबासो मुसलपुराव हरलाय आंनो फेसबुकआव सुजुगोन आं मोजां जादोबा बे मेथाइखौ आं सुजुखानाय मेथाइआ ओंखारजोबखाबाय कमप्लिट आंजोंसो रोजाबफानो हौवा मानसि नांगौ माने ग्रुपनि मेथाइआ माने हौवा हिन्जाव बिदि आरोना मेथाइआ सुजुखानायसो खोनादों मेथाइआ सुजुखानायसो माने मानसिसो नांगौ जादों सासे हौवा मानसि आं थाखागोन बे हौवा मानसि नांगौ नायनि रे माबायदि जादों लिरनायखौ हर फेसबुकआव दानो हरथ'आ आङो दानो हरथ'आ दे सरि दानो हरथ'आ लोगो मोनबासो
मेथाइयानो खन्थाइयानो मेथाइ गासैबो एखे जाजोबो बेनि गेजेराव सुजुनांगौ गोनांथि मेथाइयानो खन्थाइयानो मेथाइ ओइ सोर मा हरदों सन्जय सरि आं हरनो हाया मानसिफोरा फैयो थाङो कमेन्ट हरा लाइक होआ आङो दुखु मोननायनिफ्राय आरो मा खोथा दंबावो बेवहाय नोंसोर मानो नायखोमायो कमेन्टबो हरा लाइकबो होआ नोंसोर मानो नायखोमायो गवालपारा तामुलपुर मसलपुर बागानपारा निकासि जब्बा गुवाहाटी what you are external माने जेनेबा मा होनना बुंगोन नोंखो गवालपारायाव खामानि मावनो थांहा आंथ' ओरैनो न'आव थाबा थाइसेबो फैसायाथ' गिदिर खोथा नङा जेनेबा इदि होननानै बुङो खिन्थु फैसा गैयाबा जों माजों सलिनो नङा होमबा न'नि खरसा गावनि गाननाय जोमनाय फारसेथिं मबाइल रिचार्ज फारसेथिं इनकाम बिदि थायो आरोना दिनैसिम इमान बोसोर बाहेरायाव थानानै इनकाम खालामबाय खिन्थु इनकाम माने जेसेबां जानांगौ जायाखै आरोना जेनेबा गवालपारायाव खामानि मावदोंमोन जोनोमा तामुलपुर मसलपुराव खामानि मावदोंमोन बागानपारायाव गुमै दं गुमैनियाव थायो निकासियाव खामानि मावदोंमोन जब्बायाव आलासि दङ जब्बायाव थायोमोन बेनो आरोना ओमफ्राय दा गुवाहाटियाव खामानि मावगासिनो दङ आरो बिदि आरोना जेनेबा जोंथ' जब मावा जेनेबा जोंथ' जब माने जबाथ' जेनेबा सरकारि जब थायो प्राइभेट जब थायो होनबा जोंनियाबो बास बुंनो थाङोबा फिसा जब माने जेनेबा जब होननानैबो बुंनो हाया बेखौ जेनेबा मा होननानै बुंगोन बेखौ गुबुनाव खामानि मावो आरोना आङो माने बिदि आरो नोंथाङा फोथाय दा फोथाय माने गुलुआ मिथिगो सावलुङा मिथिगो आरोना आं मानो बाहेरायाव थायो मा खामानि मावो बिदि आरो दाबो कारेन्ट गैया सावलुं कारेन्टआ दिनै गैया खोमालै फैसा खांनो हायाखै फैसा खांनानै हरनांगौ रिसार्ज बायदिसो जोंना थोद हरदोरे नोंनि नामखौ मख'गोन ना आरे गुलु मेथाइखौ आंसो दिहुननो दोनदों माने आंनो लोगोल' नांगौ सासे हौवा मानसिनि मेथाइखौ आं सुजुखानानै दोनबा आरो गुबुननो मानो हरबाव नङा होमबा जुदि सोरनोबा एलबाम खालामनांगौबा आं खनना हरगोन खिन्थु मेथाइनि दामखौ होनांगोन बिदि आरो गुवाहाटी सिटि फेरि पावार कन्डिसन इलेक्ट्रिसिटि डिस्ट्रिबिउसन ओइ माबा कनक गुवाहाटी सिटियाव खाम गैया मा होनो आथिं होनो जायगायानो गैया नै दरजा मोखाङाल'सो एसे गोरान बाखिथ' सब दै गोजा इमान खस्थ' मोनदों आंथ' थांसिगोन आंथ' टाउनाव थायाना गामि बायदियावसो थायोना टाउनावलाय बिदि नङा नंनायालाय मोनामनाया बारा आरोना गेसाव गोफोन टाउनाव थाबा मा मोनगोन कम्पानिसो मोनगोन ना आं कम्पानि थायाना सावलुं आब' दाबो कारेन्ट फैयाखै नामा कारेन्ट फैया दिनै फैसा खाङागौमानि कारेन्ट फैया फैसा खांनानै रिसार्ज सोनांगोन रिसार्ज बायदिसिना जों बेखायनोथ' मोजां जादोंबा नोंनो गुरलाब हरगोन ना सुजुनायनि आयु सुजुनायनि गुरलाब नाङा आंनो सोरबा एलबाम खालामदोंबासो आं मेथाइखौ खननानै हरगोन बेनिफ्राय जेनेबा मेथाइनि बाजेटखौ होबानो जाबाय ओमफ्राय आंनो 3,000सो 4,000सो होबानो जाबाय आरोना बिदिसो खालामगोन आङो माने दासान्दि आं रावनोबो हरथ'वाखै बेलेगफोरा बिगासिनो दोङो
एबार खेबसेयाव फिल्माव सोगोन बायदि इसे र' होनलाय आंसो सम मोनगोन ना मोना जादों र' बिदिसो औ गुलु आं रावनावबो हथाखै बिनाय बिगासिनो बेनि थाखायनोथ' आं बाहेरायाव खामानि मावनो गोनां जादों मिथिना मेथाइनि थाखायनो बाहेरायाव खामानि मावनो जादों ओइ आब' खाराखै आं हरगासिनो नुवाखै नों आंनिखौ गोलाव गोलाव हरबा फैया सजाया माने गुसुं गुसुं हरनांगौ गुसुं गुसुं ओइ गुलुआ हरनाय बायदि हरनांगौ गुलुआ नामा जेरै सावलुं मानसियाबो बिदि दाजा आं बुंबाय हले फंबाय होननानै नामा सावलुं 21 मा 21 जोंबो गोदान मेथाइ सुजुदों फैगासिनो बैसागुनि सिगां आं कमेडि किं कलाव मिउजिक भिडिअ'आ चेनेल आं कमेडिखौ किं चेनेलाव होगोन माबायाव प्रडाक्सनाव नामा दे मोजां खालामबानो जाबाय आङो नैबे दा अक्ट'बर नभेम्बरावसो ओंखारहैसिगोन आंनिया भिडिअबो बानायनांगोन ना बैसागु खालामनो नागिरबाय मालाय स्टुडिअमेनानो सम गैया फिल्मनि बानायबाय थादों ओमफ्राय फैफिनलायबाय गुवाहाटियाव बानायनायबाय लकेसन नागिरगौ मानि टाइमानो थोआ बिदि जानानै ओइ नै खामानियावबो सुटि मोना मैया सुटि लाबाय दाख्लै खाननै लोमजाना जादों आं लोगोफोरजों एसे ड्रिंक खालामदोंमोन आब' सना इस दे खालाम आं कमेडि किं चेनेल नामा इदि नामा सोरनि चेनेलालाय मेथाइखौ सोर रोजाबदों आंनिखौ नायथराखैलै दोनथ'नोसै आं आयु नोंनिया सजायाखैथ' फैयाखैनो दस' गुवाहाटी सिटि भेरि पावार कन्डिसन इलेक्ट्रिसिटि माइ इसे दङ बेखौ नुदोंथ' बे दानि मोनसे फैयाखैनो गोलाव लिरबा फैया नायगोन दे कन' बिदि दाबुं गुमैमोननि ग्रुपनि नंगौ नामा गुमैयानो रोजाबगोननो दे आं खालामबानो जाबाय आं हारिनिसो बांसिन लिरोना हारिनिखौ बारा लानो नागिरा मानसिफोरा रमान्टिकनि मेनसेल दं मेनसेल बेयावनो नांगौ हौवा मानसि मोनसे बिमानि दं बेवहाय नांगौ माने ओमफ्राय बाखि सब हारिनि गोजा हारिनि मेथाइखौ बारा मानसिफोरा माबानो नागिराना हारसिं दिहुनजोबनांसिगोन लासैनो खासेव बायदि मानबाय होननानै
सोर दङ केमन हरलायखो गाज्रि दामोन खावलायबाय आं नोंसोरखौ आंनि लोगो होननानै गावनि असे बर' होननानै सोर दङ कमेन्ट हो लाइक हो खावलायबाय आं नोंसोरखौ बे जोनोमाव आं मानो उजिया बे जोनोमाव आं मानो उजिया बे जोनोमाव आं मानो उजिया नामा गाना बे जोनोमाव आं मानो उजिया होननायसो जागोनलाय बे संसाराव आं मानो उजिया बिदिनो नामा टाइटेल नामा बे जोनोमाव बे जोनोमाव बे जोनोमाव सोरबा कमेन्ट हरदो स' जाफैयाखै दे कन'गासो हरदो नामा नैबे जोनोमनि सिमां आंनि माबादि जागोन बुंस' हालिया नैबे जोनोमनि सिमां आंनि माबादि जागोन बुंस' हालिया थैनायासो साबसिन जागोन नामा ना थांना थानायासो मोजां जागोन मेथाइखौ बिबार खानाय आगै मेथ'खा बिबार बिदि आरो बिबार खानाय आगै मेथ'खा बिबार बेखौबो गुमैयानो रोजाबदों आं मेथाइखौ खोनानाय मोनदों खिन्थु गोसोआव गैया दै सुरा माबोरै सोर दङ कमेन्ट हर लाइक हो रिलिज जाबाय बे जाबायथ' र' आवगायनि नालाय ओंखाम माजोंथारखोमालै ना बुंनिया थाब मेथाइ दिहुननो नागिर आंनि एलबियाव साब्रै मानि दं नाथाय मानो रावबो कमेन्ट हरथारा ना आंखौसो गाज्रि मोनदों 5 month सिगांनो रिलिज जादों आंनि एलबियाव साब्रै मानि दं माथो रावबो मानो कमेन्ट हरथारा ना आंखौसो गाज्रि मोनना दं माबाफोर गोरोन्थि बुंफ्लांबायबा अन्नानै आंखौ निमाहा हो माबाफोर गोरोन्थि बुंफ्लांबायबा अन्नानै आंखौ निमाहा होदो आंनि एलबियाव साब्रै मानि दं माथो रावबो मानो कमेन्ट हरा माहाजोन नङालै नङा मोनसे खोथा नोंसिनिथिं बेसे लायो दे मिउजिक मेना इमान बियोलै जोंनाव फैसायानो थोआ मिथिगोना आंनिया गावनि जानाय लोंनाय
गावनि लोमजानाय साजानाय मुलि जानाय न'आव थिं होनाय आयु नामिया थाइनै जमा खालामनो आंलाय एखेबारे मावबाबो थोला। माहाजोन बायदि नुदोंथ' आं नोंनि महरखौ नायनानै गुलु। सोर सोर दङ कमेन्ट हर आंनि मोखांखौ दिनै नुला मानो होनोब्ला कारेन्ट गैया। दे कमेन्ट प्लिज गुमै मोननावनो स्टुडिअ दं। बेसे लायो बेसे गुलु खोन्थाहरनाय खम दामबा थांगोन आं। 5,000 जागोन नामा संनाय गुमैनाव मदार सं। मिथिया आं थुइ गुलु नों गुलु। सोर नायखोमादों आंखौ मानो कमेन्ट हरनो बादों। नंगौ आब' आयौ मा नंगौ माखो मिथिया हसिया नंगौ होनना बुंबा आं बारदावोहाय। नामा जेरै एरै मानसिया बिदि दाजा सालु जायो जोबफायोल' जायो 5K आव आयु 5K बा थांगौ आं मोननै मोनथामथिं खाना खेबसेनो निजा खनबा मा निजा खनबा निजिथ' खनखागोनथ' मिउजिक बानायनायाव मिउजिक मिक्सिं मास्टारिं फाइनाल रेकर्डिं बेयावबा बेसे लागोन। बिबार नों बिबार मानो बारो बेरे सिखिरिखौ बया